वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। दायो जोङो क'क्राझार कारिगावनिफ्राय जागायबाय जारनिखौ। दायो जोङो चिरां जिल्लायाव सफैबाय। नैबेनो काजलगाव बाजार, नोगोद गिदिर बाजार जायो बेयाव। आरो दंफांनि मोजां दंफांनि फार्निचार नांगौब्ला नोंथांमोना बे बाजाराव फैब्लानो मोनगोन। चापागुरि सिगनेल पोस्ट, निउ बङाइ फ्लाइओभार, मायापुरिसिम थांगोन, अल्ड बङाइगाव। बेजोंनो जोङो नोंथांमोनखौ मोनसे मोजां जायगायाव लानानै थांनो नागिरदों दिनै। नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय था। बेसेबांबा समायना सेरजों पाहार थांगासिनो दङ। सफैथारनोसै। दालाय सफैखाबाय। माखासेफोराथ' सिनायखाबाय जानांगौ दालांखौ नुनानै। 2.284 किल'मिटार लावथाइनि बे दालांखौ अपेन खालामनाय जादोंमोन 15 एप्रिल 1998 मायथाइयाव। आरो बेखौ इन्जिनियारिं आरो डिजाइन खालामदोंमोन ब्रैथुइट बार्न एन्ड टेसक कनस्ट्राक्सन कम्पेनिया। दायो नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बेयो मा दालां। बे दालाङानो जाहैबाय नरनारायण सेतु। जाय दालाङानो बङाइगाव डिस्ट्रिक्टनि जगिघोपा टाउन आरो गवालपारा टाउनखौ खाथि सोमोन्दो अर्थात मोननै डिस्ट्रिक्टखौ सरजाबनानै सुबुंफोरनि थाखाय थांलाय फैलायनि राहाखौ गोरलै खालामनानै होदों। बेसेबांबा समायना दै जायगाया, खिन्थु नोगोद समायना पाहार। लोगोफोर, मोनसे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों आं। बे दालांखौ मोनबानो नोंथांमोना गवालपारा टाउनखौ मोनखासिगोन होननानै सानो। जास्ट बे दालांनिफ्राय ओंखारख्लायनानै राइट इउ टार्न लानानै नैफोरबायदिहाय जोङो सानजाथिं थांबाय थानांगोन। हाइवेआ साहा खोलानि, आरो दायो जोङो राइट टार्न लानानै गाहायथिं ओंखारबोख्लायनानै जोङो सानजाथिंहाय दावखोलांनो नागिरदों। सानजाथिंहाय बे ब्रिजनि सिंथिं हाबलांबानो जोङो गवालपारा टाउनखौ मोनगोन। बांद्राय गोजान नंखाया, 5 किल'मिटारसो जानो हागौ। हिसाब खालामनाय जायाखै बेसेबां, थांबासो मिथिसिगोन। दायो नै गोजौथिं ब्रिजआ थांबाय। ओमफ्राय बे नुनाया ट्रेन लामा। आरो जोङो दायो बेनि सिंजों हाबलांबाय। नै बै नुहुरदोंना गुवाहाटि मोनहैनोसै। बैजों थांबानो गुवाहाटि, गवालपारा, शिलं मोनगोन। आरो नैबेलाय जोबोद मोजां पाहारजों समायनाय बे गवालपारा डिस्ट्रिक्टआ। जाहाज नायदो लोगोफोर, बै रोमै नुहुरनाय बुरलुंबुथुरनि साजों थांनाय दालाङानो जाबाय नरनारायण सेतु। फैदो दानिया जोङो बुरलुंबुथुर बिमानि बिखायाव एसे रंजानि। गाय रानलांगोन बियो, हुखाय जाबो আমরা। কয় টাকা করে? 100 টাকা। কিয় ইমান দাম? বিয়াবাড়িলে 500 টাকা। উঠাই যায় নাকি তো? একো নাই ভিতৰত, মাজত একো নাই। बबेनिफ्राय फैदों नोंथांमोना? क'क्राझार। ओमफ्राय मा बबे जायगायाव दंफैयो दायो? नरनारायण दालाङाव दंफैयो। नरनारायण दालां मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो बेयो? गवालपारा बङाइजों गवालपाराजोंनि गेजेराव गोलैयो दा। आदसा, माने बेयो गवालपारा आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट मोननैखौ माबादों आरो सिंखावदों आरो ना बियो? आंबो दिनैसो गोदानै फैदों नालाय दिनैसो मिथिबाय। नरनारायण सेतुखौ गथ'फोरनोसो फोरोंबाय थायोमोन, खिन्थु दिनै नुफैबाय आरो मेगनजोंनो।
बुरलुंबुथुर बोरै नांदों फैनानै? मोजां मोनदों दैखौ नुनानै दालांखौ नुनानै। बिदिनो बुरलुंबुथुर सेराव थानाय माखासे मानसिफोरा गिदिर गिदिर जे सानानै ना हमनानै गावनि जिउ खांनायनि राहाखौ खालामनानै लायो। समाबो गैथारला अब्लाबो जोङो जायखिजाया राहायै गवालपारा टाउनसिम दसे नायनानै फैनोसै बोरैहाय गवालपारा टाउना। थांनांगौआ गोलाव दङ क'क्राझारसिम, ओंखायनो जोङो जास्ट टाउनसिमल' थांनानै बेरायना फैनो होननानै सानबाय। नोंथांमोनखौ जोङो टाउनखौ देखायगोन जिखिनि जाया। दायो नायदो गवालपारा टाउनसिम थांनांगौब्ला बोरै समायना समायना पाहारफोरनि गेजेर गेजेर थांनांगोन। जों नुनाय बै राइट साइडथिं नुनायानो समायना गवालपारानि पाहार आरो लेफ्ट साइडथिं नुबाय थानाया जोङो बुरलुंबुथुर दैमा। नायदो मोनथारसिगोन गवालपाराखौबो। सोमखोर हाजोनि सेर सेर बेरायनानै गोसोखौनो गोजोनग्लायनाय मोनो। माबा मोनसेफोर दुखु दाहा टेनसनाव थायोब्लाबो गोसोफोरखौ गोजोनग्लायनाय मोनो बेफोरबायदि जायगाफोरथिं फैनानै। नोंथांमोनाबो मालाबाफोर बेरायनो गोसो दंब्ला बेथिं फै, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। आं 100% गेरान्टि होना बुंनो हायो। नैबेनो गवालपारा टाउननि खाथिया जोंहा बांद्राय सम गैया जिहेतु जों गासैखौबो बेरायजोबनो हानाय नंला दिनै। थांफिननांगौआ गोजानथार। गासिबो समायना सोमखोर सोमखोर दंफां लाइफां हाजोजों साग्लोबनाय बे गवालपारा टाउना। अब्ला जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय गोजोननाय बावहरबाय। गोजोन्थों।